खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो। आं दिनैहाय रेसिपि भिडिअ लाबोआखै आरो आं दिनै बाजाराव थांनायनि भिडिअ लाबोदों आरो आं दिनै शुक्रबार बाजाराव थांनायखौ नोंसोरनो एसे दिन्थिलांनो लादों आरो आं बे भिडिअखौ साननै सानथामनि उनावसो आपल'ड खालामनाय जादों आरो नै आं दायो सफैसिगोनानो जोंहानि न'निफ्राय 1-1.5 किल'मिटारसो जायो आरो बे बाजारा। बे बाजार जानाय जायगानि मुङा बरगां आरो बरगां सेन्टार। बेयावनो शुक्रबार बाजारा गिदिर जयो आरो बरगां बाजारा सनितपुर जिल्लानि थेलामारानि सिङाव दङ आरो बिदिब्ला आंजों नायफालांबाय थादो जोंनि शुक्रबार बाजारा बेसेबां गिदिर। आं जेसां हायो देखायनो नाजानोसै नोंसोरनिसिम। नै आं दायो मैगं थाइगं बायनाय जायगायावहाय थांगासिनो आरो नायलांफाबाय थादो नोंसोरो आंदों आं मा मा मैगं बायो। नै दिनैहाय बोथोरा बिराद थान्दामोन आरो थान्दाखायनो ना माना जि दुखानफोराव एसेबां मानसिफोर गैयामोन आरो नै आं दायो मैगंनि बाजाराव हाबफैबाय। मैगं लानोसै दायो मा मा मैगं मोनो लानोसै। नै आं दायो मटरखौ बेनिफ्राय लानोसै आरो फुलकबिखौबो लाबाय आरो एसेबां गेर लाबाबो हामा जायो नालाय बेनिखायनो आं आधा किल' लाबाय आरो नै आरो बेलेगथिं थांलायबाय आङो दायो नायलांगासिनो मा मा मैगं मोनो आंनि पसन्दनि। नै आं दायो बाजारनि गेजेर गेजेर थांगासिनो आरो एसेबां हाल्ला ना बाजारावहाथ' हाल्ला जाखायो नालाय आं बिनिखायनो भइसखौ अफ खालामनानै होनांबाय आरो हामा मोननो नाङा नोंसोरो। दायो आङो बेयावहाय जोगोनार थाइसे लाबाय आरो जोगोनारखौथ' जोंनिथिं रङालाव होनना बुङो लाव होनना बुङो आरो आं जानो मोजां मोनो लावखौ बिनिखाय आङो गोदै होनदो गोदै जागोन ना जायाना लाबाय आरो नै आं दायो अमानि बाजाराव फैबाय आरो शुक्रबार बाजारावथ' अमा जायाबा जायाना अमायानो मेन आरो सप्तायाव खनसे अमाखौ जाखायो आरो अमायानो अमा बिराद गोलाव अमाखौनो फानो आरो जि नांखायो। लोगोफोर आंनि अमा बेदर बायनायखौबो एसे दिन्थिबाय आरो नोंसोरनो शुक्रबार खालि अमा बेदरखौ जाखानाय जायो आरो एसे सप्तायाव खनसे बेनिखायनो नोंसोरनोबो एसे देखायलांनोसै आरो आङो आं बेदर बायबाय थानाय समावनो आं आइखौ लोगो मोनदों आरो नै बियो आइनि बिजावजालि आरो जोंहा आइनि नै आं दायो बेयाव फिथाइनि दुखानाव फैबाय आरो फिथाइ सामथाइनि दुखानाव ओमफ्राय ड्रागन फिथाइ नुनायखाय आङो थाइसे लानो सानबाय आरो थाइसे ड्रागन फिथाइखौ लाबाय आङो 500 ग्राम जाबाय आं लानाया किल' 400 आरो आधा किल' जाबाय आरो आं लानाया ट्राइ खालामना नायनोसै फार्स्ट टाइम। नै आं बेखौ लाबाय आरो नै आंनि बाजार खालामनाया जाबायानो आरो साननो हागौ लोगोफोरा इसेबां बाङायल' बाजार खालामो होननानै साननो हागौ खिन्थु जाहानिया आफायासो बाजार खालामो आरो गेजेर गेजेर बिदिनो आङो फैनो लुबैब्ला बाजाराव फैयो आरो मोनसे मोननै बुस्थु दरकारि थानायफोरखौनो बायनानै लांनो थाखाय आङो बाजाराव फैयो आरो दायो जिनि दुखाननि गेजेर गेजेर ओरैनो बेरायदो आरो नायदो मादि मादि डिजाइननि जि ओंखारदो बाजाराव ना नायथिंदो आरो एसे नै दायो आङो बेग दुखानावहा हाबनानै नायदोंमोन आरो बेग गांनैसो आं बे गांसे बेगखौ मोजां नुनायखाय जाहा सारनो लाबायलै आङो नै आं दायो झुमकानि दुखानाव फैलायबाय झुमका नायदो जि गिदिर गिदिर झुमका दोङो मोजां मोजां नायथिंदो आरो आङो झुमकाफोरखौ बाजार गिदिङै गिदिङै मेंनायखाय लोगो मोननानै दसे जिरायलायबाय आरो आङो
नै आं दायो साना लाफैबाय थांफिननोसै आरो न'आवहा दायो। लोगोफोर शुक्रुबार बाजारखौ माबायदि नुखो? आंहा बाजार खालामनाया जाबाय नालाय दायो आङो न'आव थांफिननोसै आरो। नै आं दायो न'आवहा सफैफिनबाय। लोगोफोर नै आं दायो बार्थडेआव फैबाय। बार्थडेआ न' खाथियावनो आरो आं फिसाजो सानैखौ लानानै बाजारनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो आथिं आखाइ सुनानै आं बार्थडेआव फैखाबाय आरो। Happy birthday to you. Happy birthday dear Rishan. Happy birthday to you. नै आं दायो बार्थडेनि ओंखाम जानायखौ एसे दिन्थिलांनो सानबाय आरो। न'नि गोजासो सोबबो नै बिथिंहाय आइ आरो बिखुनजो जानाय गोजा। जानायावथ' ना भाजि दङ, अमा भाजि दङ आरो बिदिनो पापर, सालाद, मिस्टि। बिदिब्ला लोगोफोर जालांबाय थानोसै जों। आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय।